दिनै जोसेफ बसुमतारी आदाजों मोगा-मोगि खालामबाय बिथाङा 31 नं सिडलीयावहाय बिटिपि पार्टीनि जानानै खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय आं दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय डिसि अफिस बा डेपुटि कमिशनार अफिस दिनै जोंहा माने जोसेफ बसुमतारी सारा माने बेवहाय नमिनेशन मायावहाय साबमिट खालामदों बिथाङा बिटिपि माने भारतीय ट्राइबल पार्टीनि जानानै बिथाङा देग्लाय गेलेगोन नैबे माने नैबे 31 सिडली समस्तिनिफ्राय कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय जों बिथांनिफ्राय मिन्थिनो लुबैगोन स' गिबियावनो जोंनि बिएम सेटआप चेनेलाव बरायनाय थाबाय सारखौ हामबाय होनो ओरैनो जोङो दिनैहाय नमिनेशन फर्मखौ साबमिट खालामबाय गाबोन जोंहा स्क्रुटिनि दङ 11 बाजियाव जों फैफिनगोन दा नमिनेशन साक्सेस जाखांनायनि उनाव जों बेखौनो थिरांथा लाबाय जों जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' हारिजों लोगोसे माखासे जोंनि खाथि खालानि जायफोर जातिफोर दङ राभा सान्थालि राजबंशी आरो जोंनि मुस्लिम बिदा फंबाय ओमफ्राय ओरैहाय जोंनि माखासे बिदिनो गुबुन गुबुन जातिफोर जा दङ गासैबो जों मिलायनानै जों खामानि मावलांगोन आरो जों फोथायो जे जोङो मोजाङै जोङो बे इलेक्शनखौ गेलेनानै जोङो देरहालांगोन आच्छा ओमफ्राय नोंथाङा जे भारतीय ट्राइबल पार्टीयाव हाबदों बे भारतीय ट्राइबल पार्टीखौ माखासे सुबुंफ्रा गोबां गोदानै दासो खोनादों जानांगौ स' बिनि सोमोन्दै एसे बयबो इउटुब चेनेलफ्रावहाय बिटिपि बा भारतीय ट्राइबल पार्टी होननानै नागिरनो हागोन बिनि माखासे जारिमिन मारै जाजेनना माबायदि जोंनि इण्डियायावहाय बे भारतीय ट्राइबल पार्टीया खामानि मावगासिनो दङ बेखौ बिथांमोना नायनो हागोन बुजिनो हागोन दा एबार असमावहाय प्रथमबार नैबे पार्टीनिफ्राय इलेक्शनाव गसंनाय जागोन आरो नैबे 31 नं सिडली कन्स्टिटिउसननि आन्दाराव आङो फार्स्ट टाइम केन्डिडेट पार्टीनिफ्राय बिसोर टिकेट होबाय मोनसे बे प्लेटफर्माव होनायनिखाय आङो पार्टीनि फाउन्डार आरो बिदिनो प्रेसिडेन्ट गासैखौबो आङो हामबाय होनो बिथांमोनखौ जे आंनो बे गिदिरथार पार्टीनि जोङो माबाब्लाबो हयथ' जोङो एफाग्राब इलिजिबिलिटि नङाबो जानो हागौ थेवब्लाबो जोंखौ फोथायनानै जोंखौ बर'खौ फार्स्ट टाइम बे केन्डिडेटआवहाय जोंखौ फसंबाय जों ट्राइबेल मानसि होनोब्ला एसे मानसिफ्रा कनफिउज जानो हागौ खिन्थु बे ट्राइबेल सोदोबा जेबो बाव कनफिउज जानांगौ गैया बे गासैबो जातिफोरनि थाखाय आरोखि जों खामानि मावनाय दासिम नोंथांनि समस्तियाव साबेसे माने कन्टेस्ट ओंखारखो गासै दहाय मिथिनाय मथेब्लाथ' 10 जनसो जाबाय 10 जन औ 10 जनसो जाबाय निर्दलिया साथामसो दं खोमा अके निर्दलिया ओमफ्राय नोंथाङा मा सानो नोंथांनि फारसेनिफ्राय जे नोंथाङा दिनै नमिनेशनखौ साबमिट खालामबाय बेयाव क्लियारिफाइ माबायदि फैगोन मोजां ना गाज्रि फैगोन बायदि ओरैनोथ' आं सोंनाय मथेथ' गासिबो थिग थाक होजोबनाय जाबाय होनना बुंदों अफिसारफ्रा आं जेबो प्रब्लेम जानाय नङा आं बेखौनो फोथायबाय अके जुदि नोंथाङा दाबायदियाव एमएलए इलेक्सनाव होनि बेवहाय जुदि देरहायोब्ला अब्ला नोंथाङा फार्स्ट थिंस रायजो राजाफोरनि थाखाय मा मावनो सानगोन माने आङो सिगाङावनो बेखौनो मेसेज हरनो लुबैयो रायजो राजाफोरनि थाखाय दिनै गोबां इयुथफ्रा बा आङो गोबां जातिफोरनिफ्रायबो आं बे रेसपन्सखौ मोनदों जे बे बे कन्स्टिटिउसनावहाय गोदान मोनसे फ्रेश केन्डिडेट नांगौ हिसाबैहाय बयजोंबो रायज्लायनानै कनसार्न लालायनानै बे टिकेटखौ आं लानाय जाबाय आरो बे पार्टीनि जानानै बे पार्टीनि फ्लेगनि आन्दाराव थानानै आं खामानि इलेक्शनखौ गेलेनायसै नोंथाङा बिनि सिगां बबेबा पार्टीजों बा खामानि मावफादोंमोन नामा आङो थांनाय बारावहाय बिटिसि इलेक्शनाव निर्दलीय हिसाबै गसंदोंमोन ओमफ्राय बेवहाय माखासे रायजोफोरनि गाबनायाव बा खावलायनायावहाय आङो बिटिआरनि नामावहाय खनसे उइद्र' खालामस्रादो होननायखाय नै गोबां जेन'बा संगठनफोरनिफ्रायबो खावलायथाबबाय नोंथाङा एबार उइद्र' खालामना होदो दा बेबायदि रायजोफ्रानो फसंनानै लांदोंमोन जेन'बा फसंदोंमोन केन्डिडेट जानाय हिसाबै निर्दलीय हिसाबै खिन्थु रायजोफ्रानो खावलायबाय उनावहाय बेबायदि मोनसे खावलायथाबनायावहाय आं उइद्र' खालामना होनाय जादों दा नैबेहाय चिरां नैबे बिनि उनावहाय बेनो आङो मोनसे दिनै 8 मास जाबाय आं पलिटिक्सआव हाबनाया माखासे आं सोलोंबाय आङो बिदिनो इपिपिएल पार्टीयावहाय CWC मेम्बार हिसाबै आं दङमोन सेक्रेटारि हिसाबै जेबो बेवहाय जेबो कमप्लिकेटेड गैया आं एक्सपिरियेन्स जाबाय सोलोंबाय दा दिनै गोबां मानसिफ्रा दिनै
मावनो साननो खिन्थु प्लेटफर्म मोनना दिनै बिथांमोननिफ्राय मोनसे वेलकाम मोनसे प्रप'जाल फैदों नोंथाङाबो आरो रायजोफ्राबो बेखौनो थिनबाय नोंथाङा मानो जिरायनांगौ आं पलिटिक्सआव एसे जिरायथ'नो सानबायमोन बे 8 मासाव जा सोलोंबाय जे जिरायथ'नो नांगौबा उनफ्रावहाय खामानि मावलांफिननो सानदों खिन्थु रायजोफ्रा नङा देग्लाय नोंथाङा थांनाय बारावबो रायजोखौ अननानै माबाबाय उइथड्र खालाम औ ओमफ्राय दा गसंथारनांगौ होननानै बयबो फ्रेश केन्डिडेट लुबैथारदों आरो एसे मोजां गोसोजों मावनायखौ लुबैदों दा बेबायदि मोनसे आं फोथायजानायखाय मोनसे गोसो गुदुं जादों दा नैबे हरखाबैब्लाबो नैबे पार्टिया टिकेट होनानै आंखौ फसंबाय आरो अके नोंथाङा मा सानो चन्दन ब्रह्म बिथांखौ फेजेननो हाथारगोन बियो आङो गोबां मानसिनिफ्राय खोनादों बायदि रोखोमनि पजिटिभ नेगेटिभ पजिटिभबो खोनादों नेगेटिभबो खोनादों दा दिनै आंहा रावखौबो आसि थुनो आंहा राइट गैया रायजोआसो बेखौ जाज खालामगोन रायजोआसो बेखौ रिजाल्टआव देखायगोन आरो नंगौ ओमफ्राय दायो पिपल पार्टिनिफ्रायबो गोदान पार्टि जेनेबा जयन्त बसुमतारिया ओंखारदों नङा होमबा आरो लोगोसे बयबो गासिबो गोदान बाट बुंनो थाङोब्ला चन्दन ब्रह्मआ ओल्ड स' मानसिफोरा रायजो राजाफ्रा जुदि गोदान मोखां बा गोदान महर लुबैदोंब्ला अब्ला नोंथांमोननि गेजेराव जयन्त बसुमतारि आरो नोंथांनि गेजेराव बांसिन फेसआव फैयो अब्ला नोंथाङा मा सानो होननाय बायदि जायो आरो गोदो गोदायनि फुटबल प्लेयारफोरखौ होनबा दानि जुगाव हयथ' बिथांमोना कर्स जानानै थाबाय बा बिदिनो टिमनि माबाफोर मोनसे जानानै थाबाय बा माबा मोनसे बेबायदि डिपार्टमेन्टआव जानानै थायो दा गोदान प्लेयार नांगौ जाहैबाय दा रायजोफ्रा बेबायदिनो गोदान प्लेयार नुबैदों होमब्लासो फुटबलखौबो मोजां गेलेनो हासिगोन खारनो हासिगोन नैबे रोखोमनि दा बेबायदि रेसपन्स आरो रायजो So thank you all the best and congratulations आरो जों नेबाय जे नोंथाङा नोंथांनि नैबे फैगोन आपकामिं इलेक्सनाव जे देरहानो हायो आरो आं बेखौनो खावलायो दे रायजोफ्रा प्रार्थना खालाम फोथाय आङो बे फोथायजानायखायसो दिनै आं आवगायबोदों नङाब्ला दिनै आंबो रायजोआ जुदि एक्सेप्ट खालामथाराब्ला आवगायनायनि माथो बेबायदि आं बेखौनो आसा खालामो बयबो जातिफोरा प्रार्थना खालाम फोथाय आरो भटफोरखौ निस्सय आंखौ फोथायनानै देरहासार खालाम रायजोनि लुबैनाय बायदि आं खामानिखौ मावलांगोन अके थेंक इउ सो माच थेंक इउ